सिखाव ग्रुप हिसाबै आफाद दानाय बिसोरो साननैसो जोंजों दंमोन जेनेबा NLFनि नाम लानानै थाखा फैसानि लबाव बिसोरो दा ओरै गावसोर ज' बाहेरानि माखासे गावसोर माखासे खारनानै बहुत मोजां मास्टार सोरबा पाब्लिक फरायफुनाय गथ'खौ बुथारफाबाय बिसोरो दा बिसोरो गावसोर थैजानो गिनानै जोंखौ खावलायफिननायलाय जों बिसोरखौ सरकारजों रायलायनानै दा सारेन्डार हिसाबै बिथांमोनखौ बोख्लायदों आरो NLFनिफ्राय हगारजानायनि उनाव गाज्रि लामाथिं आगान होनाय साद' लाइमोनफोरा आखाइ दैखांबाय दा बे समाव टाइम्स नाउ बड'लेण्ड नायगिरिफोरनि थाखाय गेदेर खौरां NLFनिफ्राय हगारजानायनि उनाव गाज्रि लामाथिं आगान होनाय साद' लाइमोनफोरा आखाइ दैखांबाय आथिखालाव आयेन बेरेखायै सिगि सिग' खालामनानै रां दाबिनाय आरो दुंहाव थासारि खालामग्रा NLFजों एरख'जानाय साद' लाइमोनफोरा आसाम पुलिस आरो आसाम सोरखारनि आखायाव आखाइ दैखांबाय बिसोर साद' लाइमोनफोरनि गेजेराव दं फारियै सनितपुर जिल्लानि गेवलां बसुमतारी क'क्राझार जिल्लानि तरुन बसुमतारी चिरां जिल्लानि जिसुवा बसुमतारी आरो सनितपुर जिल्लानि गिबियन बसुमतारी चिरां जिल्लानि बिदाय नार्जारी आरो एलसन बसुमतारी होननानै सिनायथि मोननाय जादों बिसोर गुन्डा ग्रुपसो डाकाति ग्रुप बिसोरो डाकाति ग्रुप बिसोरो बागमारावबो लुथिदों आरो ओरै किसान बाजाराव लुथिनानै बे जाय माहाजोननि फंबाय बेखौबो बुथारदों फार्स्टआव पकेरा बे मा होनो सुखामजरा माबायाव सासे एखे बयजोंबो मिलायनाय मास्टारखौ बुथारनायाबो बिसिनि ग्रुपआवनो दङ बे राजा बर'खौ बुथारनायाबो बिसिनि ग्रुपआनो बिसिनिफ्राय खामान हरनायमोन नोंथांमोननि लिस्टआ 28 जन होदोंमोन दा 6 जनल' जादों बिथांमोन दा बेखौ गावसिनावसो सोंनांगोन जोंथ' मा बुंनो सोरबाया माने थाखा फैसा जोंनावथ' केमाव मोना नालाय बेखौ लानानै सोरबाया न'आव मावनानै जानो थाहैदों न'आव दङब्लाथ' मोजां खोथा ओमफ्राय बिसोरजों दङब्लाथ' बिसिनि खोथा बिसोरथ' NLFखौ फानदों बिसोर কিন্তু ডাকাতি গ্ৰুপ আমাৰ খবৰ আছিলে সেইমতে তাৰমানে আমি আহিলোঁ তেওঁলোকক আমি এতিয়া কৰায়ত্ব কৰিলোঁ এনে আমি শুনামতে তেওঁলোক হেৰি আমাৰ কি কয় নিষিদ্ধ সংগঠন NLFৰ সদস্য বুলি আমি গম পাওঁ এতিয়াও ভেৰিফিকেশ্যন চলিব গোটেইখিনি আমি এতিয়ালৈকে ভেৰিফাই কৰিব পৰা নাই গতিকে কোনোবাই কিবা বেলেগ কথা কৈছে তো আমি আগতে ভেৰিফাই কৰি লওঁ ভেৰিফাই কৰি আপোনালোক কনফাৰ্মেশ্যনটো পিছত দিয়া হ'ব 6 জন আছে সেইটো পোৱা নাই আমি এতিয়ালৈকে একো তেওঁলোকক সোধ-পোছ কৰা নাই বা তেওঁলোকৰ ক'ত কি ঠিকনা আমি এতিয়ালৈকে গম পোৱা নাই বাৰু পিছত আমি আপোনালোক জনাম